खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ खेबसे बयखौबो बरायबाय नै जों दा दंफैयो ओरैजाय हेल दैसा बियो जोंनि सेरफांगुरि कुसुगाव एरियानि गेजेरनि दै आरो बियो बर्डार बायदि होनजायो जों दा बहाय बेरायनो फैदों नोंथांमोनखौ दिनैनि गोदान ब्लगआवहाय बयखौबो गोसो गोथारै बरायना लाग्रोबाय आरो लोगोसे नोंथांमोनखौ आसा खालामो दिनैनि भिडिअखौहाय जोबजासिम नायफालांनो होननानै नायलांबाय थादों नै लोगोफोर लकेसनानै जों दा बेवहाय बेरायफैदों जोबोद मोजां आरो जायगाया बेलासिफ्रावब्ला बरिया साबसिन नुबावो जायगाखौहाय जों दा फुङावनो फैदों फुङावहाय सान मोदाननाय ना बेलासियाव बे सान हाबहांहाङाव बिराद बुंनो हाया आरो माबायदि समाय जायगाफोरखौहाय नायलांबाय थादो लोगोफोर जों बिसिम मारै मारै सफैखो फैनायाव आरो लामायाव मा मा जाबोखो नोंथांमोननो जों खोन्थालांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय नै आंना अबस्थाया माबायदि जाना दंजोबो नै सेस ओमफ्रायथ' मबाइला बेटारि चार्ज गैयाना बारा ओमफ्राय बिनि थाखायनो जों पावार बेंक लानानै फैखानांदों नै नङाबाथ' बेटारिया अफसो थांसिगौमोन आरो भिडिअ बानायनोबो मोननाय नंलामोन आंनि अबस्थाखौ नै सेस नै हान्थुसिम दै सिजोब्बाय ओमफ्राय जुथाबो गानबोदोंमोन आं जुथायाबो सिजोब्बाय सेस ओमफ्राय मा जाहोननि थाखाय बिदि जाजोबखो आंथ' दा दैयाव गासोमजोब्बाय आरो दै फिजोब्बाय आं ओमफ्राय लामा ससेयाव ओरैबायदि जाबोदोंना मोनसे एक्सिडेन्ट जाबोदों आरो बेनि थाखायनो थिंख्लाब जानांगौ जादों बिसिम नोंथांमोननो दा दसे उनाव बेखौबो खोन्थागोन जों लामायाव मा मा जाबोदों ओरैबायदि खस्थ'जोंसो जों सफैदों आरो बिसिमहाय बिनि थाखाय जों बे लकेसनखौबो जायगाखौबो खोन्थाबाय नोंथांमोननो नोंथांमोना दिनैनि भिडिअजों इन्जय खालामलांबाय थाबानो जाबाय इन्टारेस्ट खालामलांबाय थादो आरो बोरै बारगोन बेखौ बाब्रै जायगाया ओइ जोंना गारिया मोजाङैलै गोग्लैगोन सेस गोग्लैबाथाय आयौ मा मावो मा दैलै बेलाय थैबाय ओमफ्राय बोरै बारनांगौ बेखौ मा दिन्दांफारा जायगालाय बे सेसलै बेखौ बारनो हायाबाथ' जों थांनो हाला बोरै बारगोन बेखौ लोगोफोर नोंसोर कमेन्ट खालामनानै खोन्थाहरलाय नोंथांमोननि जायगायाव जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव सोर सोरनि जायगायाव बेफोरबायदि दासिमबो दालां दंबावो जों गोदो उन्दैनिफ्रायनो बेबायदि दालांखौ मानबोनो मोनदों आरो नै आरो आं दिनैबो बेबायदि दालांखौनो नुफैबावबाय मा जागोन हाय गसाइ थैनाया साब बिसि गुवार जागोनब्रा माथो मोनहा सौहांहां जाथारदोंमोन गाखोनो मोनसिगोनलै आंहा चलो बै आंना सिन्देल खुदोब्रा खोख्लैबाथाय होजागोनलै नारनो हागोन हाया साला साखायाल' जौखोथोंलै मा खेला साइकेला मावजोबो साखा जौखोगोन बिसास गैलालां ओइ दाखेलाय जेसलै खेला मा जाखो बे ओमफ्राय मा जाबावनांगौ दाना जुथा सिजोब्बाय सेस खालामबाय साला आंखौ बाय बाय साला बदमाइस जायगा नोंखौ मालाबा बम होना उराय होजोबगोन आं आंखौ बेबायदि खालामदोंना गवा नोंखौ थादो बाय बाय जुदि बोरैबा गोग्लैनांगौ सेस ना जोलैखौबो बासायनो हास्लाबनाय नङा जों सानैबो आरो जायगानि लामाबाथाय आरो माथो माबायदि नायनो ना आयौ थैगोन सयथि सार्कास गेलेग्राफोरनोसो मोजां जागोन ओमफ्राय बाइक स्टान्ट खालामग्राफोरनो बिरखोस्रोलायो माथो फैनायाव दाना मोनफैलायबाय नै मोनसे ब्लक सेस दाना बेजों बोरै थांगोन ओमफ्राय नै बियो आदिबासिफोरनि सावथालफोरनि बेसर बागान आरो बेसर फोदों बिराद समायनाखा बिबार बारनायजों हाब सिखाव लामा ना मा लामालै दैजोब्रा लागायबाय लामाया बोरै फै नालाय हैद माथो सोलायजोबथारबायलै लामाया आयौ नै बेजोंसोमोन फुराना लामाया दा आरो मा लामाया गोदान जानानै थालायबाय मैगं गायजोबदों माथो माबायदि लामालै आयाव हो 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 आइ गैलालाय
औ जोलै दोलै मोननाय नङालै जोथिबो सेस जागोन औ जाना हो बेटि जाना हो हेल' लोगोफोर फाइनालि जों दा सफैबाय जोंनि टाइगार बड' शुटिंनि जायगा नै आयौ गुन्दाफ्रा थारमाने नैबेनो फुरा बेङै बेङै मावखादोंमोन बै समावहाय नोंथांमोनहा भिडिअखौ जाय नुवाखै आं डिसक्रिपसनाव लिंकखौ होना होगोन नायनो हागोन नैबेनोमोन जायगाया जोंना लकेसना बरिया बेलासियावबा साबसिन नुयो जों दा फुङावसो फैदों मर्निं दा 8टा जाजोबाखै नै 7:40 जाबाय टाइमा बेनोमोन जायगायाहाय नायदो बे नुनायफ्रा बैग्रि बिफांजोब आरो बरिया नोंथांमोनाबो बैग्रि जानो गोसोबा बेरायफैनो हागोन ससे थांबावनानै खोन्थाबावनोसै आं बरिया सिनेमा शुटिं खालामनाय जायगा खिन्थु बेवहाय औ भुटान हाजोखौ सेर सेर नुहुरलायो नै ओरैथिंजाय थाबाय नाराबारि सेरफांगुरि बेनिफ्राय 1.5 किल'मिटारसो थांबानो सेरफांगुरि बाजार मोनहैबाय आरो ओमफ्राय बेनिफ्राय दंबावो हेल दैसा जाय हरै दानि गोदान पिकनिक स्पट पेपसुनि खर' बिराद दाउ थायो दे बेवहाय औ फानखावरि दाउआ बरिया साइज बानानै दं दै सेरावहाय बेनो जाबाय हेल दैसा ओइ बरिया जायगाया दैया सिगां हौरिथारसोमोन ओमफ्राय दा खुरखाय ओरै सफैथारबाय आरो नै ओरैजाय आदिबासि सावथाल गामिसो मोनफैलायनोसै खुरखाबोबाय ओइ बाइक बाय गारि बावनो थाथ' दे रावजोंबो थांनाङा जों एसे बेरायना फैनि बरिया जायगा डेन्जार दैया आयौ दाउ बिरनाया खाथियाव लानो मोननायबा खमल' समायगौमोन हनै हालि बुंजासिखा सिनायहरला गोजानाव थांबाय आया गारिखौ साबि होबोनो बावबाय सेस सोरबा खावबाथाय हाग्रा बारियाव गोसोबाबो मोननाय नंखाया जोंना गोदोनि टाइगार बड' शट मुभिखौ जों बेवहायनो खालामदोंमोन लोगोफोर नै एक्सन लानाय जायगाया बैनोमोन नङा होमबा बैग्रि सु दोननाया बालाबारिसोमोन बेवहाय गैला ओमफ्राय ओरैजाय गुन्दालिदारा थारमाने अन्थाइ नायफैलायनाय दंमोन बैयावनोमोनहाय ओमफ्राय लास्टनि फाइट बालाबारिया बैयावनोमोन आरो बेयावनोमोनहाय ओमफ्राय गैला नै दै फैजोब्बाय दैयाथ' बैजोंसोमोन आगोलहाय ओरै खुरखाबोजोब्बाय नै दाउ बिरदों बरियाखा ओइ साना बरिया बिरबोगौ दाउआ लोगोफोर नायबाय थादो हनै आयौ दाउ बिरनाया नैबे दाउजोब फानखावरि हांसो सिलारि दाउ बियो बे दैयावनो थायो बिरादनो हालिखा हनै मा फिथि दंथाय नै ओमफ्राय हांसो गिदिरबो थायोमोन दिनै गैया नुवाखै बबेबा खन्द'जों दंदां हनै हांसोआ दासो फैदों बैलाय आयौ बरिया गिदिर बे हांसोआ बेयावनो थायो न'नि हांसो बायदि नुहाङो एसे बांद्राय खाथिथारावबो नायनो मोना आरो हाग्रानि दाउना बिरो खाथियाव थाबानो फालो दंखायो न'नि हांसोजों समानखा गिदिरा नै फानखावरिया जरा बिरदों मालाय बेरायदों ओमफ्राय आं थारमाने मोनबा हौरै दैबारि बेरायहैगौमोन आरो ओमफ्राय दा मारै थांगोन उफाय गैला दा हरैजाय बेरायहैनो लुगैदों दैयाबो बेजोंनो थांनांसिगोन चलो नायलांबाय थादों लागायबाय गासोमजोब्बाय माबा बुस्थु नुदों जोङो ओइ देख' बिफां मुरा ओइ गोग्लैबाथाय सेस खालै दैया बरिया दुगैनोसो लुगैबायला आं फुं नङाबा दुगैसिगौसोमोन आं गोजाङाखैमोनबा दानिया सफैबाय मारुआ आरो नै दाना दैया मोनसे दंबावोलाय ओमफ्राय भुटान हाजोखौ दिनै बारा सिनायाखै मानोना बोथोरा एसे खुहां जादों आरो नङाबा बरिया साइज नुहुरगौमोन र' आं एसे जुम खालामनि नै बै गोथांनो एसे सिनायदों एसे खुवा खुनाय ना ओमफ्राय
बिराद मोजां सिनायगौमोन आरो साइज गोथां नुहुरगौमोन एसे खुवा खुनायखाय बारा मोजां नुहुरासै दिनै बुंनो हाया आरो सिनारिफोरखौनो बेसेबां साइज दैयाथ' बरिया थान्दा गुसु खोलो खोलो मैला गैखाया एकदमबारे भुटान हाजोनिफ्राय फैनाय बेयो भुटान रायजोनिफ्राय बे दैया बे दैनि नामानो जादों हेल दैसा सेरफांगुरि खाथिजों बोहैलांबाय बियो ओरैजाय बैयावहाय नैबे गामिया बियो नाराबारि गामि जाबाय बिनिफ्राय ओरै बारबाय सेरफांगुरि ओमफ्राय ओरैजाय मैनागुरि थाबाय हेल दालाङाव नै हेल दालांखौ एसे नुहुरबावदोंमोन ओरैनिखौ साहानिखौ गोजानना सिनायहरा मेगनजोंबा नुहुरो आरो बे केमेराफ्रावबा जुम खालामनो हायाना नै बेवहाय थारमाने ना सादों आरो दैखौ जान खालामदों बबे बबे जायगायाव मा मा नाम होनो मेगन गदों बेखौहाय माबायदि खालामदों नै बिदि दुमथेजोब्बाय आरो ओमफ्राय बेनिफ्रायहाय बैयावहाय ना सादों र' नायनि दंना गैया नैखौ औवाखौ हेबनानै दैया बरिया बाज्रुमो नै बरिया दैया आयौ नै ना गोलाव ना नै मासे नांदों नाया थांदो दे नोंहा बासायबाय जाव थारमाने बायजोबनानै दं आरो ना सानायानो नै गैया नायानो थाबथाया बे मोनायावसो खालामखायोगोन स्राङाव खेंनानै दोनदों थारमाने ना बायनाया बायाखै आरोखि थारमाने मोनायाव सायो स्राङावबा बिदि खेंनानै दोनदों आरो बायनाया बायाखै बै नुहुरनाय गामिफोरनिनो जागोन साइसआव मोनायाव बिदिनो थाहैदों नै बियो ना नेग्रा नै बर'फोरनिसो जागोन दख'ना सोंथेलायथारदों न'आ नैबे थारमाने ना फोरानग्रा जाबाय आरो ना जमा दोनग्रा नै ना दंलायथारो बाय बाय जों ओरै थांसैलाय आंजों लोगोसे दं नैबे सासे ब्रादार जों बेजों आंजों बेरायफैदों आरो थारमाने बेवहाय नै जायगाफ्रा बरिया हेलो बयनिसिमबो खुलुमबाय बैग्रि बागान बैग्रि बिफां बियो बिराद गोदै गोदै दं अबेबा अबेबा गोखाबो दं गोदैबो दं गोफाबो दं आरो अनेक बैग्रि बिफां दंना बबेबा गोदै बबे फिथाइ थायाखै नामा माथो फिथाइयानो दङ नै थारमाने राथ'वाखै मोनथ'वाखै सरासथि जानाय टाइमावसो मोनोमोन नामा बैग्रिया जोंबो जाफैयो बेवहाय बिरादनो बैग्रि बिराद गोदै गोदै बैग्रि दं आरो अनेक बैग्रि बिफां दं नोंथांमोनहाबो बैग्रि जानो गोसोबा जाफैनो हागोन बेरायफैनानै ओमफ्राय नैबेयो खैरो बिफां सु दंलायबावोलै बे बिफाङा बेयाव बिराद खैरो बागान दंमोन गोदो गैला माखासे दैजों खुरखालांबाय आरो सोरबा सोरबा बन जानो लांफैना बिदियावनो गैला आरो दा जामलांबाय बिसोरो खैरो बिफां ओमफ्राय बैग्रियाबो नैबे खन्द'जों एसे खम हरै खोलाजों दं ओमफ्राय हरै साहाजों दं आरो बिरादनो बे जायगायाव सिनेमा शुटिं खालामनोबो बिराद समायो आरो ड्रनफोरजों खेबबाथ' दाहोनबावसो आरो बेनि भिउस नुनाय जायगाखौहाय बरिया मोजां समायखायो नै फोथाराबो नैबे फोथार जाहैबाय बिराद समायना नुखायो ओमफ्राय दैया हौरैजों थाबाय नै बिसोरो बैग्रि बिफांजोब गासिबो पिकनिक जानोबो मोजां लोगोफोर नोंथांमोनहा जोंनि लकेलावनो पिकनिक जानो गोसोबाबो जाफैनो हागोन बेवहाय नै बैग्रि फिथाइ थाइजोब्बाय राथ'वाखै थारमाने मोनाखै गोरलै गोरलैसो नै फिथाइ दंजोबो बेलाय देनां जाफैनायखौबो लागोन होनबा देनां बानलु गोथां बानलु थबसा लानानै दुन्दिया गोरलै लानानै जाफैनांगोन बैग्रि मोननाय टाइमावहाय बिसोर साफा बैग्रि बिफांजोबनाय बरिया समायखायो लोगोफोर भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो प्लिज खनसे कमेन्ट खालामनानै बुंहरदो आरो मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक शेयार खालामदो
आरो आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै आरो नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनबावगोन बाय बाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय